आदसा लोगोफोर नोंथांमोनहा जों बबेयाव थांनो नागिरदों थाम्बनेलाव नायनानै बयबो मिथिखाबाय जानांगौ दायो जोङो दंफैयो खारायगावआवहाय ओमफ्राय खारायगावनि मोखाङावनो बाहाय लिरनाय दंखायो नै 10 बावखुंग्रि फेस्टिभेल माने एबार जों 10 बार जाबाय आरोना नैबे फेस्टिभेलाहाय जोङो बावखुंग्रियाव थांनो नागिरदों लोगोफोर आंजों लोगोआव दङ सासे लोगो दंखायो ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो दङ दिनै फार्स्ट थांगोन नैबे बोसोरावहाय माने बोसोराव खेबसेल' फैयो नालाय नैबे फेस्टिभेलाहाय जायखौ जोङो बावखुंग्रि फेस्टिभेल होननानै बयबो माने बर'नि गेजेरावनो एकदमबारे नाम जादाखा आरोखि ना बियो बैसागु बोथोराव जाखायो बयबो मिथिखायो बे बैसागु लोगोफोर एन्ड वेलकाम बेक टु माय दुगा मोसौ इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोबाय दायो जोङो नै खारायगावनिफ्राय स्टार्ट खालामफिनसै दसे रेस्ट लादोंमोन बिराद सान्दुं गोसाना ओमफ्राय बिनि थाखायनो उफाय गैया रेस्ट लायै लायै थांनांगौ जायो दा जोङो थांबाय थानोसै गासिबो नोंथांमोना नायलांदो देग्लायनि बावखुंग्रिया माबायदि बोसोरफ्रोमबो फैयो आङो लोगोफोर फैनायालाय खिन्थु सिगां चेनेल खुलियाखैमोन ना ओमफ्राय बिनि थाखायनो नुवाखै आरोना नोंसोरो ओमफ्राय देग्लायहाय एकदमबारे मजा खालामनोसै लोगोफोर बोसोरफ्रोमबो माने बर'नि इन्डिजिनियास गेम जाबाय थायो आरोना लोगोफोर जोंना लोगोफ्रा गेलेगासिनो दङ उब्राय ब्र'आबो गेलेगासिनो दङ देरहागासिनो होननाय खोनादोंमोन अह उब्रायनि गेमखौ दिनै नायनोसै फाइनालसो जाखोनो माखोथाय दिनैनो फाइनाल जागोन खोमा ओमफ्राय जायखिया नोंसोर देखायनोसै लोगोफोर खमलायनाय माने बर'नि खमलायनाया माबायदि बे फेस्टिभेला बोसोरफ्रोमबो जायो आरोना लोगोफोर बोसोराव खेबसे जायो बेयो बैसागु बोथोराव जायो बयबो मिथिखायो आरो बेहाय हाजार हाजार लाख मानसिफोर थाङो ओरैबायदि माने जोंनि बर' मानसियानो बांसिन जायो आरोना बाहाय आरो जोंनि बर'नि इन्डिजिनियास गेमबो जायो बेहाय खमलायनाय आरो गिला बाथा गेलेनाय ओमफ्राय दाउब' आथिं थाबायनाय नै बेफोरबायदि अनेक गेम जायो आरोखि ना टाइमा दायो 11:19 जाबाय नै माने ओंखारनाय एसे लेट जाबाय आङो थांगोन जादों लोगोफोरखौनो माने मिलायनाय मोनाखै आरोना आरो माने माखासे इउटुबारफोरजों थांफानो नागिरदोंमोन आरोना मालाय सेलिब्रिटि नालाय जोंफोरखौलाय बहा लांफानो आरोना ओमफ्राय बेनिखायनो हारसिं जानानै आं थांगोन जाबाय थादों ओमफ्राय लोगो गैया नालाय ओमफ्राय बेनिफ्राय सासे लोगो लेंहरनानै आङो फैनाय जाबाय आरोना आङो बिराद गोसोथारमोन माने फैनो बिराद गोसोखा ओमफ्राय बेनिखायनो आङो एकदमबारे जेने थेने सासे लोगो दिहुननानै फैबाय आरोना एकदमबारे बावखुंग्रिया माबायदि जायो जायफ्रा फैफेराखै नेक्स्ट इयाराव फैबानो जाबाय ओरैबायदि मजा ओरैबायदि इन्टारेस्ट जाखायो आरो ट्रेडिसनेल फुड बायदिसिना मोनजोबो बर'नि ट्रेडिसनेल जाग्रा लोंग्रा गानग्रा जोमग्रा गासिबो मोनजोबो आरोना दायो फैयै फैनानै क'क्राझारनि गोदान फ्लाइअभार मोनफैबाय नै गेट हाबजेनबाय नै गेट बावखुंग्रि फोरबो होननाय गेट मोननोसै गासिबो नै हाजोखौ नुहुरजेनबाय दे मालाय जरा लायो दाबि जोंहा बोरै जाखोलै बाल'ना जिबन मा खालामबावनो मालाय जराल'थार नै आयो जराल' मालाय आरो ओरै हाबहोआ नामा न' एन्ट्रिसो ओरै मारै जाखो गासिबो दाना नै ओरैसो बारस'लांखुमानांसिगोन सालबागानजों दुब्लिबारिजों नै होलांबाय मानसिफ्रा बेजों ज''नो ओमफ्राय जोंबो थांनोसै माबायदिथाय लामायाबा जोंसो माथो जों सिगांसै आदै हाबाब ओंखारनांगोनलै आस्ते नाहै लांबाय जोंना होमब्ला दुब्लि बारिजोंसो होलांनोसै समर बायदिसो नुबायलांबो बिसोरखौ नोंखागौदां हनै ओइ सालाफोर अनलाइन मारफैदों नोंसोरलाय बिदिसो बोराय बुरै मानि स्पेसियेललै दासो बिराद लेट जाबाय जोंहा हा मिथिया दहायनो फैदोंदां बिसोरो आंनालै मानसिफोरनिसो भारा लाबोनायसो बाव दोनबाय बैयाव दोनहैजा ना ए नंगौ ओमफ्राय जोङो सफैबाय जायगायावहाय ओमफ्राय गारिखौ बाहाय दोनबाय जोङो नै बाहाय दायो थांनोसै ओरैबायदि मानसि नै लोगोफोर नै बेजोंहाय साइडजोंहाय दखान बा माबि दङ जाग्रा लोंग्रा माबा बायदिसिना दंलाबायो नैबे मा जाखो मन्दिर बियो नै गेट मोनसे मोनफैबावबाय नै जेथि बावखुंग्रि फोरबो 2023 ओरैजाय नै हाबबाय गाइस दायो जोङो नै सिङावहाय मा बुस्थु फानफैयो मा जिनिस बियो आच्छा बेयावहाय माने गोबां रोखोमनि बेयाव सायाव माने बेगर लिरनानै दोननाय दङ जेरै जोंनि गोदोनि ट्रेडिसनेल हिसाबैबा जेरै जोङो इन्जुराव जे लाव बेगर बिदिनो जोगोनार बेगरफोरखौ जे लिरनानै दोनोमोन ना
लांखादों ना अ नोंसोर बेखौ हाजोआव जेरावहाय माबा गाखोगोन ना बेयाव फोनानै गारबो बे बेगरखौबो नोंसोर मोनसे मोनसे लांफानो हागोन बियो मा बेगर बियो माबा अर्जुन बेगर औ आच्छा बेखौ फोनानै गारबोनो हायो आरो नोंसोरो दे जागोन दे अर्जुन बेगर माने बे अर्जुन बेगरनो लोगोफोर बेखौ हाजोआवहाय फोनानै गारबोनो थिनो आरोना जोङो लाबाय नै अर्जुन बेगरखौ मोनसे ओमफ्राय जोङो बेखौहाय गोजौआवहाय फोनानै गारबोनोसै ओमफ्राय खालमासि रज'योना रज'आ नायसै ना रज'योबाथ' मोजां बिफांनि सायाबो मोनगोन आरो बारबो मोनगोन आरो लोगोसे अक्सिजेनबो मोनगोन जों फोनानै दोननोसै ओमफ्राय दायो जोङो दसेनि उनावहाय हाजोआव गाखोनोसै दसे ओरैजाय बेरायलाबायहैग्रोनोसै जोङो जाय दखान दंजोबो आरोना नै मा जानो गोसो अमा सावनाय दाउ सावनाय बायदिसिना मोनलाबायो नै बड'लेण्ड हटेल देराखै माने हा बाक्सा आगरखनाव गेलेगोन माथायाव गेलेगोन सोरांजय दैमारि अदालगुरि नेक्स्ट रेडि दादा गेलेगोन 22 पास 59 to 62 केजि आगरा गेलेगोन उप्राय ब्रह्म कक्राझार अभिजित सरगेरि बाक्सा बिथाङा गेलेगोन जायफ्रा गेलेखांबाय बिथांमोनहा ओंखाम जाहैदो बयस जायफ्रा गेलेखांबाय बिथांमोनहा ओंखाम जाहैदो अभिजित सरगेरि बाक्सा बिथांमोनहा खमलायगासिनो दङ 23 फाव जोंसार रामसेरि आगरखना सोरांजय दैमारि उदालगुरि बिथांमोनहा नेक्स्टआव गेलेगोन 24 फाव बिकास बर' बिश्वनाथ मनु बसुमतारि चिरां बिथांमोनहा गेलेगोन बॉयज जायफ्रा गेलेखांबाय बिथांमोना ओंखाम जायो जोंसार रामसेरि सोरांजय दैमारि
बिकास बर' मनु बसुमतारी बिथांमोना थांनानै बाकबाकसिया ओंखाम जानो हासिगोन Sensar Ramseri Serang Soromjo Deimari Bikas Boro Monu Bsumutari बिथांमोनखौ बिथांमोना थानानै बादबाकिया ओंखाम जाहैनो हासिगोन Tapada kompak Tapada wisompak Sari jiran dong. हाजोआव गाखोजेननोसै गाखोजेनबाय हाजोआवहाय बिथांमोननो बान्था राननाय हाबाफारिखौ जों दानिया मावफुंनोसै आंजों लोगोसे दंफायो मलया बायदेव बिथाङा असमियायाव एंकरिं खालामगोन बर' सिख्लानि मुर्तिनो लोगोसे मोनसे फोसावबावनाय सोरनिबा सामि गलांदों सोरबाया दासो गाखोगासिनो दङ सोरबाया ओंखारबायनो जायनि गलांदों बिथां ओरैबायदि मानसि अ माय गड गाइस ओरैबायदि मानसि फारसेथिं थांगासिनो दङ आरो फारसेथिं फैगासिनो दङ मालाया गाखोना ओंखारबोजोबबाय जोंहा दासो मोजां खिथाखा बोरैबा गोसोफ्रा नांगौ नामा गाखोखांबाय ओमफ्राय गाखोखांबाय गाखोखांबाय नामा होनदों
माखासेयालाय बोरो माखासेया थांबाय सोर सोर दङ आं जालाबायनोरा हामालै मानसिफोर रागा जोङो हामा सादा देखायरा मा फन बियो मा माइक राखो बिराद गोसोखांबाय थाबाय ओमफ्राय हाजोखौनो गाखोनो हायाखै औ जों गाखोहैगोन गाखोनांसिगोन गाखोहैगोन जों नों नांनानै फै बेनिखायनो नांना फैगोन जों आद्रा खिद्रा खामानि मावा आङो माने एसे सिख्लाफोरजों नायबां जायो जागासिनो दङ गोजौआव थांनायसो बोरैथि सानबा बेनो थांखिया Kenapa sih? Enggak udah. Mungkin cinta tak lama mungkin. 100%. Deh mungkin deh. ओरैबायदि मानसि लोगोफोर मा होनबावनो एम्फौ बायदि जायो जेवनो माने जों गाखोदोंमोन हाजोखौहाय गाखोनाया बांद्राय गोजौथाराव गाखोलाङासै जोङो माने सिगां बोसोरावहाय कमप्लिट गाखोजोबथारोमोन जोङो ओमफ्राय देग्लायहाय माने आद्रा जाबाय आरोना ओरैबायदि मानसि माने जों सानजौनासो फैदोंना मानसिफ्रा माने फुङाव गाखोबाय ओमफ्राय दा ओरैबायदि ओंखारबाय माने एरायनो जायगायानो गैया आरोना ओमफ्राय बिनिखायनो जोङो आरो ओरैबायदि हाद्रिबो गुफुंबाय ओमफ्राय बिनि थाखाय जोङो गोजौसिम गाखोलांथारासै आरोना जोङो जास्ट ससे गाखोनानै ओमफ्राय जोङो ओंखारबोफिनबाय दायो जोङो गाहायाव एसे रेस्ट लागासिनो दङ नै ओमफ्राय बेनिफ्राय एसे नायदिंनानै बर्ड थांफिनसै आरोना request the medal winners those who got the position first celebrity नालाय मिनिलायसै मिनिब्रायसै माजों ओंखाम जाहोनो मा जाहो चिकेन ओमफ्राय अनलि चिकेन अमा जानांगौब्रा बैसागुनि मानो मोनजाया কি होनलाय मिनिब्रा एसे ओमफ्राय जोंना आसोला 10,000 मोनदों बेखौथ' रावबो गाख्लायनो हाखाया जाहैबाय नालाय जेब्लाबो 10,000 लांग्राखा औ प्राइस मोनदोंबाबो आंनि गोरबोआव दुखु दं दै आच्छा मानो लानो गोसोबा लानो हागोन पस्ट खालिफोर दंबा गार्लफ्रेन्ड नाङो आरोना बुराया फार्स्ट मोनदों बे देखायासै थर्ड प्राइस माने नैबेयो आसोला थर्ड मोनदों आरोना खमलायनायावहाय बेहाथ' फार्स्टखा ओमफ्राय फार्स्टआवहाय 10,000 मोन दायो नैबे थर्ड प्राइस 5,000 आरोना ओमफ्राय सेकेन्डआ 7,000 मा जाबाय थाखो गय ओइ फले नों दहाय मन्दिराव हाबनायखौ अननाय गारजों मोनदों सोरखौ बिजा बियो 1 घन्टा माने गोदोनि एक्सनिफ्राय बिखोना माखो लिस्ट लिरना लाबोखादों आयो 1 घन्टासो बोर बिबाय बे 1 घन्टा बोर बिखादों ओमफ्राय नै दहाय मिथिबाय नैबे सालथाया ना औ दहाय बिसारा सासे माबाखौ बोखोनो नागिरदोंमोन मोनाखै बिसारानि गाखोसु लामा ससेयाव दुखुनि फायखाना आं बेखौनो सानदों आरोना जाहाथे बांद्राय दुखु दाजासै आं ओंखायनो बुजायगासिनो सिन्था दाजा मोनगोन सालथे 10,000 मोनो आरो मा सिन्थाबाव फाग्ला मोनगोनब्रा ना मा होनो सार जोंहाथ' गैया औ नंगौ